Hello friends, Bodo channel of Inconceivable. Dai nongthamona nagigasino dङ Bodo Job Info official YouTube channel da bे समाव good news बेनो जाबाय आसामनि गोदान साख्रि 3rd grade आव बेनो जाबाय आयुष डिपार्टमेन्टआव एबा आयुष मिशनाव NHM नि आन्डाराव नोंथांमोना अनलाइन खालामदो BEd निफ्राय जासिगोन दा बेवहाय मा क्राइटेरिया बिदों जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा बिनि सिगां जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो आरो दा बावैनो BTC साख्रिनि थाखाय गुड निउज फैगासिनो दङ नोंथांमोना समजों लोगोसे मोननो थांगासिनो दङ दा जों अफिशियेल वेबसाइट NHM आव फैबाय आरो फैनाय लोगो एप्लाइ अनलाइन मोनदों बेयावनो अनलाइना जागायसिगोन दायो 10 AM जानाय लोगो अब्लाबो दायो अफिशियेल नोटिसखौ नोंथांमोना बाव नायनो हागोन मा पोस्टआ दङ दा नै बे जाबाय पोस्टआ एक्चुअली खायसे पोस्टआ 1-1 दङ नाथाय नोंथांमोना जि पोस्टआव माने नैबे कन्ट्रेक्ट बेसिसआव साख्रि नाथाय नोंथांमोना मिशन हिसाबै मावबाय थानो मोनगोन टेनसन गैया 7-8 आव नायोबा लास्ट नाम्बारा 33 जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर दङ आरो लोगोसे मोनसे जाबाय डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार बाकी गोजौनि पोस्टआ हाई लेभेलनि गोजा एबा डिप्ल'मानि गोजा दानिया जोङो आयुषनि अफिशियेल वेबसाइटआव थांबावनानै जोङो गासैबो डिटेल्सखौ नायनोसै जे नोंथाङा बेसेबां फरायनो नांगौ नाथाय जोङो एप्लाइ खालामबा नैबे NHM नि वेबसाइटआ बेयावसो खालामनांगोन दा बावैनो लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन 10 AM जानाय लोगो आरो लास्ट डेटआ 24 अक्ट'बरसिम दायो जोङो आयुषनि अफिशियेल वेबसाइटआव फैबाय बेनिफ्राय लेटेस्टआव फैनानै नैबे जों अफिशियेल नटिफिकेशन बेयावनो नायनो हागोन DME DHS आव नन टेक्निकेलाव रिजाल्टआ फैबावगोन टेनसन लानाङा जायफ्रानोखि रल नाम्बारा गैयामोन जुदि लास्ट स्टेजसिम थांदोंबा चान्सआ दंबावो ग्रुप 1 आरो ग्रुप 4 आव रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंबावो दा जों बे अफिशियेल नटिसखौ नायनोसै बेनो जाबाय नै दहायनि जों नायनाया नाथाय जोङो दा बेसेबां क्राइटेरिया नांगौ पोस्ट वाइसआवहाय जों बेखौ दायो लासै नायलांबाय थागोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना दाबाव नोंथांमोना दा बेनो जाबाय नै जोंहा डाइरेक्ट डाटा एन्ट्रियाव नायगोन जेराव बांसिन नोंथांमोना माने एलिजिबल जागोन लास्ट डेट 24 अक्ट'बर 5 PM सिम नोंथांमोना NHM नि अफिशियेल वेबसाइटआव अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन दा मबाइलाव खालामनो हायो एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा जों नै बेयाव नायबा पोस्ट वाइसबो होनाय दङ दा STP आ नोंथांमोननिया माने बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन दायो जोङो DPM पोस्ट नायोबा 27 आरो बेयाव ग्रेजुवेट खालामनांगोन एनि डिग्री बाट नोंथांमोना आयुषआव एबा MBA खालामनाय जानांगोन हेल्थ केयार होमबासो खालामनांगोन अनलाइन एप्लाइ आरो वर्किं एक्सपिरियेन्सआ 3 इयार्स आरो सेलारिया 40,000 पर मान्थ आरो इंक्रिमेन्ट जागोन बेस्ड अन पारफरमेन्स नोंनि सायाव दा नोंथांमोना एभ्रि इयार इंक्रिमेन्ट जाखायो आरो डाटा एन्ट्रियाव नायोबा 33 पोस्टआव 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन आरो डिग्री पास खालामनानै कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जानांगोन 6 मान्थ्स एबा 1 इयार जा अके जुदि बे गैयाबा नोंथांमोना हमना ला गोबां डिप्ल'मा दं बेखौ नायना लाबानो जाबाय MS Excel नोंथांमोना बावहाय पावार पइन्टआव खामानि मावनो रोंनाय जानांगौ बेखौ बुंदों आरो 20,000 पर मान्थ इयारलि इंक्रिमेन्ट दङ 10% जायोबा नोंथांमोना इयारलि बावहाय 2,000 बारायबाय थागोन आरो नोंथांमोना मिथिगौ जे नेशनेल हेल्थ मिशन एबा NHM निया मावबाय थानो मोनो आरो लोगोसे बे आयुष मिशन थ' जोबोर मोजां नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन दा बेखिनि नोंथांमोना बुजिबाय दा अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो भिडिअ मोनगोन STP आव डाटा एन्ट्रियाव 3 दङ पोस्टआ आरो मोनसेयावबो DPM आवबो 3 दङ बाकी आनरिजार्भआव नोंथांमोना खाफाल मोजांबा साख्रि मोनगोन दा बेनो नोंथांमोननि बैसो होनोबा बेनो 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST आव एप्लिकेशन फिस थाइसेबो नाङा आरो जेब्ला एप्लाइ जागोन ना अब्ला selection process shall be notified in the official website of Directorate National Ayush Missionaव होगोन होनना बुंदों आरो बेयाव एग्जाम जागोन ना जाया एबा वाक इन इन्टारभिउस लागोन ना मा बावहाय नोंथांमोना माने लासै नटिसखौ मोनगोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट